हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोननो माखासे लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ पीएम किसाननि सायाव बीटीसी साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार्स होनो हाला नामा बिनि सायाव आरो बीटीसी फरेस्ट साख्रिनि साननैल'सै आरो लोगोसे नोंथांमोननि गोदान साख्रि एफएक्सआव एबा आसामनि गोदान साख्रि ग्रेड 3 आव दा बिनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम लाइक खालामना दाबाव आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो दिनैनि मोजां खबर बेनो जाबाय पीएम किसान दा जों फैबाय पीएम किसाननि अफिशियल वेबसाइटआव नोंथांमोना मदिनि राङारि अनसुंथाइ मोनसिगोन आरो फिन खनसेबाव नोंथांमोना मदिखौ दिनै लोगो मोनगोन बेनो जाबाय क'क्राझाराव स' दिनै क'क्राझाराव फैगासिनो दङ आरो गाबोनबो थागोन आसामाव आरो नेक्स्ट दिना 15 मार्चआव अमित शाह फैबावगोन बेलासिनि 5ता जानाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा एकाउन्टआव 2,000 4,000 6,000 जि मोननो गोनां नोङो मोनगोन आरो मोजां खबरा बेनो जे पेन्डिं थानायफोराबो कन्टिनिउ जमा हाबो अब्ला नोंनाव बुरजा राङा हाबो दा बेखायनो नोंथांमोना चेक खालामदो बेलासिनि 5 रिंगायाव दा बेनो नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट पीएम किसाननि दिनैनि दिनाव नोंथांमोना मोनमारसिगोन दानिया जों थांसै नेक्स्टआव बेनो जाबाय गोदान साख्रि दा जों फैबाय आसाम एपेक्स बेंकआव गोदान ग्रेड 3 साख्रि ओंखारदों आरो बिनि एप्लाइ लिंकआ 20 मार्चआव जागोन दा जोङो अफिशियल नटिसखौ नायखानसै गोबाव खालामा आं दा आरो बे पस्टआ मोजां बेनो जाबाय नोंथांमोननि एपेक्स बेंकआव पस्टआ जाबाय एसिस्टेन्ट पस्टआव नोंथांमोना मोनदोंनाय दा बे जाबाय सेलारि नोंथांमोना मोजां सेलारि बेवहाय मोननो हागोन 68,000 गाहाम दङ प्लास ग्रेड पे दङ पे टाइपनि आरो पस्टआ 150 बेनि गेजेराव डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय 45%आ नोंना थाथारनांगोन प्लास 6 मान्थ्स कम्पिउटार नलेजआ मिनिमाम थानांगोन बैसोआ 21 निफ्राय 38 इयार्ससिम आरो बे पस्टआ नोंथांमोना गाव गावनि जिनेखि एपेक्स बेंक थायोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय पोस्टिं जायो लास्ट डेट होनोबा स' नोंथांमोना लास्ट डेटखौ जों नायोबा 19 एप्रिल जों बेवहाय मोननो हादों आरो अनलाइना जागायगोन 20 मार्चआव एग्जाम फिसा 750 बेवहाय एसे हाइ लेभेल लायो अब्लाबो बेवहाय बांद्राय केन्डिडेट जाया बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै ट्राइ खालामनो हागोन आरो बिनि एग्जाम जायो आरो लोगोसे बाइबा टेस्ट जायो स' नोंथांमोना सिलेक्शन प्रसेसआ बेनो रिटेन एग्जामिनेसन जायो बेनिफ्राय बाइबा टेस्ट खालामनानै नोंथांमोना साख्रि होनाय जायो अके दा बे जाबाय आसाम एपेक्स बेंकआव आरो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन पस्टआ जोबोद मोजां एसिस्टेन्ट पस्टआव दाना जोबफैबाय बीटीसी फरेस्ट साख्रिनि लेटेस्ट आपडेटआ बेनोमोन जे एप्लाइआ सोलिगासिनो दङ साननैल'सै अके साननैल'सै बेनो जाबाय 15 मार्चआनो बिनि लास्ट डेट बेखायनो जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो दङ थाबैनो खालामदो पस्टआ बारा गैया अनलि 157 मानो होनोबा थांनाय बारनि सरकारावनो गोबांथार साख्रि होलांखाबाय आरो फिन कनसेप्टआव दायो गोदान सरकाराव अनलि 157 पस्टखौ दिहुनबावदों आरो नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ दा बिनि फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन जेबो बुंनो हाथ'वा नाथाय बिनि लास्ट डेटआ साननैल'सै जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव फिजिकेल टेस्ट दङ देन बिनिफ्राय रिटेन एग्जामिनेसन आरो लोगोसे लास्टआव भाइभा दङ अके नोंथांमोना बेखिनिखौ होनांगोन आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय आपडेटआ फरेस्टआव जुदि गोसो दंबा खालामबानो जाबाय थांनाय बारनि सरकारा 414 होदों आरो एबार 157 बेबादि पस्टआ फैदों दा जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ एप्लाइखौ खालामदो नाथाय कम्पिटिसना बुहुत हाइ लेभेल जागोन मानोना पस्टआ जोबोर खम दाना जों फैबाय लास्टआव टेटनि एपइन्टमेन्ट लेटारखौ गोबांथार ससियेल मिडियाआव जिनेखि पार्टी लेभेलाव दायथ' थानायफ्रा बुंगासिनो दङ जे गासैबो रेडि जाबाय होननानै नाथाय दासिमबो साक्सेस खालामनो हायाखै बीटीसी सरकारा दा गोबांनो बुंनो हागौ 6 मान्थ्सल' जादों सरकार दानाया दानो बोरै साख्रि होनानै दा टेटनि बेलायाव बेबायदि नङा टेटखौ होनोबा थांनाय बारनि सरकारावनो जुलाइ दानावनो अलरेडि जेनेखि डकुमेन्टस भेरिफिकेसन दंमोन गासैखौबो कमप्लिट खालामदोंमोन नाथाय सरकार माने गैला नालाय फिन कनसेप्टआव गोदान सरकार फैबाय गुबुन सरकार फैबाय दानिया बिथांमोनाबो मा डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनानै 18 फेब्रुवारिया लास्टमोन अब्ला बिथांमोना बुंदोंमोन जे गासैबो रेडि जाजोब्बाय नाथाय दानि जेनेखि थासारि एमएलए इलेक्सन दङ बेखौ जेनाखि बिथांमोना माने एसे माने बुंदों आरो इनडाइरेक्टलि जे रिजाल्ट होयोब्ला दावराव दावसि जानो हागौ आरो दावराव दावसि जायोब्ला भट मोननाय नङा आरो भट मोनाबा इलेक्सनाव जेननो हागौ माने बे टाइपनि बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंगासिनो दङमोन जेनेखि दायथ' गोनांफोरा आरो साफा सानैया जेनेखि थाफाग्रा बिथांमोना बुंदों कि माने गासैबो रेडि जाजोब्बाय आं मिन्थिया बिथांमोना मा पस्टआव दङ पार्टियाव थ'
बिथांमोना बुंदों आरो जे रेडि जाजोब्बाय होबानो हासिगौ होननानै नाथाय बिथांमोननि खुगाया माने जिनोखि बाथ्रा बुंदों खिजानि पलिटिक्स डायलगबो जानो हागौ बेखायनो दासिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै दा इउथ्सआथ' गोबांथार रिजाल्टखौ आसा खालामदोंमोन एमसिसिनि सिगां नाथाय एमसिसिआ बारा गोबाव गैला सानथाम सानब्रैल'सै बिनि गेजेराव होबासै आरो होआब्ला बियो जोबोर लेट जासिगोन दा बे टाइपनि आरो टेटनि बाथ्राया होबाथ' जोबोर मोजांमोन मानोना 984 इउथ्सआ माने एंगेज जानानै थानो हासिगौमोन बेनो जाबाय स्कुल लेभेलाव मानोना स्कुल लेभेलाव फोरोंगिरि ओरैबायदि जोंनि एलपिआव खम जागासिनो गोबांथार माने नांगौ जागासिनो गामि ओनसोलाव नाथाय दासिमबो एपइन्टमेन्टखौ BTC सरकारा होनानै होआखै बेखौ